सिनायथ मनायदि रांचाखा आवसिनि त्रिपुरा बुसुक सिनायथ मनायदि रांचाखा आवसिनि त्रिपुरा बुसुक सिनायथ मनायदि चीनी महाराज वीर विक्रम किशोर माणिक्य देवबर्मननि आसायमान साल 1908 सानो महाराज आसायो ओंखाय ब ताबुक जरतै 112 बছর बिनि पूर्ति आसायमान साल जों पालायो अ पालायथारनियो जों जत अर सिखला हইতে आरम्भ खालायै चीनी त्रिपुरा मथानि जारा नांनाय एवं अर विशेष कर चीनी इउथ रक दङ ओंखाय चीनी नांखौनाय चीनी जनरल सेक्रेटारि अरनि प्लास चीनी महाराजनि याग्रा याग चीनी रुनाल ताकुक दङ तै जत मिडिया रक आं पुइला जतन हामबाय रेखा महाराजनि এই 112 বছর पूर्ति नि आसायमान साल पालायथानिव जों अर তিনি শুধু অর সিমিয়া তাবুক जों एयारपोर्ट थानाय एयारपोर्टनि परे जों खुवाय थानाय বিভিন্ন জায়গা চিনি লিডার্स रक थांबायनाय अ सिग्ला रबो थांनाय ओंखाय आं ते बेसि गोबां साना नाया अबन चिनि अ আগরতলা बंनि जेखाने सकजगमानि जागा अ जागायाव जों तिनि पुइला ताबु फुङो अ पालायमानि अ असुजराना आं कक सावै पाइरिखा हामबाय पुलेनो जो तो मेडिया रंग बेलेकन हमें मारिवो तांग हिमालय नर कक तो माना थुंबई जत्तो कामी आमचे लुकुरंनि थानी रहन मान बागै जों तिनी चिनी महाराजा वीर विक्रम माणिक्य बाहादुर देवबर्मा बिनि आसेमा सालरगै जों सारा त्रिपुरा अहानि बोसाराव बना तिनी मयथु खलाय बिनि आसेमा सालाव बरमलाय जों तिनी पालनाय दंगो दाय जों तिपारा म थानिगै जों तिनी चिनी बोबाग्रानि शिवालंग फाय जों बन तिनी जों खरगनुवाय खुलमुया फरका ते हायनो चिनी तिपारा मथन जत लिडार्स जत जागानो कुना कुना चिन जे कामे आमसाय जतन बखाबाय तिनी बरम रुवै चिन बोबाग्रानो जों मयथु खलाय खुलमलायो ते बोबाग्रानि वान सुगमा जे बो खायलें एबार तंगै तंग मारक चिनी जतन लुकुनि सागो अ वान सुमारक गफावै जों चिनी दफानि बागै सामु गाहाम खालाय माने थं ते चिनी बोबाग्रानि हामारि चिनी दफानि जतनि सागो एबा सागो हामारि खलाय दं थंनि आं खागाव